गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमा 10 आरो 11 फेब्रुवारियाव साननैनि हाबाफारिजों खुंगा 17थि 3 बोसोरारि जथुमाखौ मिंमां नोलोबारि आलायखुंग्रि बाथौसालियाव साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों। बेनिनो दिनै नैथि सान एबा जोबथा सान। दिनैनि बे जोबथा सानाव फुंबिलिनि 9 रिंगायाव बाथौ धोरोमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि राजकुमार बसुमतारिया। लोगोसे 9:30 रिंगायाव रुंसारिफोरनो मान बावजेनो गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि स्वर्गे बसुमतारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि हाबाफारि बायदियै 10 रिंगानिफ्राय माइनाव आफादनि सावरायमा मेलाव सबिता बसुमतारि, थांखिजानाय बुंथिगिरि राजेश बसुमतारि, तेनजिं बर', धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लायो। गगामुखनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट, बड'लेण्ड बुब्लि। बड'लेण्ड बुब्लिनिसिम रादाबगिरि बिथांमोनसिम आंनि गोसो गुरै खुलुमनाय थाबाय। दिनै जोंहा गगामुख बियाब बाथौ गौथुमनि 17थि 3 बोसोरारि जथुमा दिनै नैथि हाबाफारिनि दिनै फिरफिला बिरहोनाय सम आरो फिरफिलाखौ इतिमধ্যे बिरहोखांबाय, लोगोसे गोथैसि बावखांबाय। रायजो राजानि बाथौसा बिथांमोननि गासैनि हेफाजाबाव दिनैहाय खोब गोजोननाय मोन्दों। जोंनि गगामुख बियाबनि सिङाव मोनबा खोन्दो दं, जेरै गगामुख खोन्दो, कौपातनि खोन्दो, लोगोसे धर्मपुर खोन्दो, जयरामपुर खोन्दो, नोलोबारि आलायखुंग्रि खोन्दो। मोनबा खोन्दोनि गासै आफादगिरि नेहाथारिफ्रा फैनानै जोंनि दिनैनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव मदद होफैदों आरो गाव गावनि फिरफिलाखौ बिरहोफैदों। आरो लोगोसे गगामुख बियाबनि सिङाव थानायनो माइनाव आफाद आरो लाइमोन आफादफोराबो गाव गावनि हाबाफारिखौ गाव गावनि फिरफिलाखौ बिरहोफैदों। खोब गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि गंफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनि बियाबाव फ्राय 62 गामि दङ। गासैबो बाथौसा बिथांमोनहा गामिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे दौरि बिथांमोनाबो फैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार जाहोफैदों। दिनै जोंहा नैथि हाबाफारियाव बिनि उनाव दङ माइनावफोरनि सावरायमेल। सावरायमेलाव सोब जोंहा आलासि बिथांमोना फैनानै दंफैखायो। जों माखासे टपिक लादों, फुंखा सुबुंफ्राबो फैना दंफैयो। जों जाहाथे जोंनि माइनावफोरखौ जोंनि न'खर दैदेननायजों लोगोसे धोरोम दैदेननाय, लोगोसे गावनि फिसाफोरखौ बोरैहाय धोरोमनि सायाव लांफानानै लोगोसे सोलोंथाइ सायाव दावगाहोनो हायो, बेफोरनि सायाव दिनै सावरायगोन। लोगोसे दिनै गेवलां मेल दं। गेवलां मेलाव जोंहा गोबां आलासिफोर लेंहरदों, बिथांमोनाबो फैगोन होनना जोंनो रादाब हरदों। लोगोसे जोंनि अकल बाथौ धोरोमनिल' नङा, दिनै जोंहा गोग्गागोन। दिनै फैगोना दासो रादाब हरदों अरुणाचल प्रदेशनि ZPM बिथाङाबो फैगोन होननानै रादाब हरदों। बिथाङा जोंनो बाव अनसुंथाइबो हरदोंमोन। जानाय लोंनाय दिनैनि जानाय हाबाफारि जानाया, दिनै सानजौफुनि जानाया बा गेवलांनि जानाय आदारा बिथाङानो जोंनो हरदों। बिथांखौ जों अरुणाचलनिबाबो नासि अमले बिथांखौ जों साबायखर बावनांगोन। जोंनि बाथौ धोरोमनो गुबुन हारिबाबो जे जोंनो अनसुंथाइ हरदों, बोथिसे जानाय आदारखौ जोंनो हरदों, बिथांखौ जों साबायखर बावनांगोन। आं खावलायदों जोंनि धोरोमा अकल दा जोंनि बर'नि गेजेरावल' गोसारना थायाखै, गुबुन गुबुन धोरोमावबो गुबुन गुबुन जातिफोरनियावबो गोसारना दङ, सहैबाय, बुजिबाय, मिथिबाय। बेनिखायनो आं सानदों, बेनिखायनो गुबुन हारियाबो जोंनो अनसुंथाइ हरदों। आरो नै दिनै मैयासो जोंहा डेलिगेटबो खोब गोख्रोङै जों सावरायदों। बडिबो टार्मिनिं जाबाय। आरो लोगोसे नैबे जोंनि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालिखौ, जोंनि गगामुख बियाबनि बाथौ सिबिसालिखौ गोख्रोङै एकदम 5 बोसोरनि गेजेराव लुफुंनाय नुदों। 3 कौटिनि जों माने बाजेट लादों। आरो बिनि मैया बडि चार्ज लुफुं आफादनो जों बिबान होनाय लोगो लोगोनो 8सा सुबुङा खुन्था थंसेयाव जोंहा लुफुंजासिम खुन्था थंसेयाव सिमेन्ट अन्थाइ बालानिफ्राय 20,000 खारहोगोन थंसे माने खुन्थायाव। बिनि जोंहा मैया बिबान गथायनाय लोगो लोगो लुफुं आफादनो बिबान गथायनाय लोगोनो 8सा मानसिया 8टा खुन्थानि थाखाय जोंनो मदद होबाय, अनसुंथाइ होगोन होननानै बिथांमोना रादाय होबाय। मैया जों लिरनाबो लाखाबाय। बेखायनो आं खावलायदों जोंनि बे आलायखुंग्रि बाथौ सिबिसालिखौ, जोंनि गगामुख बियाबनि बाथौ सिबिसालिखौ रायजो राजानि मददजों, जोंनि गोरों गोरा बुद्धिजिबिफोरनि मददजों बा गुबुन गुबुन हारिनि जेरै मददजों नोंसोर लुफुंनो हागोनखौ आं आसा फारिना थादों। आरो जोंनि धोरोमा दिनै अकल बर'नि सायावल' गोसाराखै, मुलुगनाङैनो बिश्व दरबाराव थांगासिनो दङ। जिथु जों थांनाय माबायाव जोंना भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह फैदों, गोजोननाय मोनलांदों। 50,000 आन्थोरजयै आर'ज गाबदों मुलुगनि थाखाय, मोजांनि थाखाय, सान्थिनि थाखाय। आरो जों बे धोरोमखौ जाहाथे जौगासार होनो हायो, मुलुग दरबाराव थांहोनो हायो, आरो जोंनि जिथु साननायफोरखौ जाफुंसारनो हायो, बिनि थाखाय 50,000 जोंनि बाथौसाफ्रा आर'ज गाबफैदों। थिग मैया हरावबो जोंबो जुदि जोंनि ओनसोलनि मुलुगनाङै जाहाथे सान्थियै, जाहाथे बयबो जोंनि आसामाव बा जोंनि भारतबर्षआव गुबुन गुबुन धोरोमारि दङ, गुबुन गुबुन जातिफोर दङ, जाहाथे बयबो सान्थियै अनलायनानै संसार जानो हायो। बिनि थाखायबो जोङो मोनाबिलि समाव मैया
1000 आलारि बाथिजों सावदों जाहाथे मुलुगनां शान्तिनि थाखाय आरो जोंनि धोरोमखौ जाहाथे बयबो शान्तियै दैदेनलांनो हायो दैदेनगिरिफ्रा आरो बाथौसाफ्राबो मोजाङै सिबिनो हायो बिनि थाखाय मैया जों माखासे हाबाफारिखौ लादों आं गोजोननाय मोनदों निस्सय दिनैनि हाबाफोर खोब शान्ति थांगोन आं जोंनि बाथौसा बिथांमोनखौ रायजो राजां खावलायदों जाहाथे गोसोखौ लोरबां दा खालाम जोंनि धोरोमा जौगालांगासिनो दं जौगागोन आरो गोरों गोराफ्रा जाहाथे बिबान लानानै मावनो हायाबाबो ओंखारनो हायाबाबो जाहाथे मदद हरो थुलुंगा हरो होनबानो मावथियाफ्रा इनकारेज मोनो थुलुंगा मोनो बिनि गेजेरजों हयथ' जोंनि हारिया जौगानो हागोन जोंनि धोरोमखौबो जौगाहोनो हागोन अकल धोरोमावल' नङा जों सारा बर' हारिखौनो बर' सुबुंखौनो जोंनि माबाखौ हयथ' मोजां लामाजों दैदेनलाङो जों सानो गुबुन धोरोमा गुबुन माबाया जोंनि आफादफोरा हायाबाबो निस्सय दा नुनायाव धोरोमफोरासो माखासे हारिखौ खौसेथियाव लाबोनायाव थांगासिनो दं आं बेखौ खावलायदों जाहाथे रावबो गावजों गाव एना एनि जाया शान्तियै जाहाथे जों धोरोमखौ दैदेनलांनो हायो समाजखौ दैदेनलाङो ओनसोलखौ देशखौ दैदेनलांनो हायो आंथ' खावलायदों सोनाबथिं जेरै गावजों गाव गुलुं गुजुं जायो गाव गावजोंनो बेले बेजे धोरोमनि सायावनो हक राजनितिनि सायावनो हक बा माबा मोनसे माबायावनो हक गावजों गाव एना एनि आं खावलायदों बिटिआरनि सिङाव थानाय बा बिटिआरनि गेजेराव थानाय गासै रायजो राजाखौ एबा बुद्धिजिबिफोरखौ गोरों गोराखौ राजनितिगिरिफोरखौ बा हारि माहारिनि गौथुमफोरखौ जाहाथे बयबो खौसे जानानै जोंनि हारिखौ गोजौसिम दैदेनलांनो हायो आं बेखौ माने आं दिनैनि बे जोंनि गगामुग बियाब बाथौ गौथुमनि 17थाम बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों बिथांमोनखौ आं खावलायहरदों जाहाथे गासैबो जोंनि बर' माहारिनि गौथुमफोरा खौसे जानानै जोंनि माबाखौ हारिखौ जाहाथे शान्तियै जों फेहेरनो फोजौलांनो दैदेनलांनो हायो बेखौनो आं आफा बंस'नाव आर'ज गाबनानै दिनैनि बे मेसेजखौ आं बेखौनो फोजोबनाय जागोन मा हाबाफारि लानानै सावरायनाय जादों दिनै जोंनि हाबाफारिया दं माइनाव आफादनि दं दिनै माइनाव आफादखौ जोंनि न'खरखौ माइनावफोरा न'खरखौ बोरै दैदेनलांनो हायो लोगोसे धोरोमखौ बोरै दैदेनलांगोन लोगोसे गावनि फिसाफोरखौ गावनि गामि ओनसोलखौ बोरैहाय शान्तियै दैदेनलांनो हागोन बिनि सायाव सावरायनाय टपिक दङ लोगोसे जा गेवलां मेल दङ गेवलां मेलावबो गेवलां मेला जा गोजाननि आलासि दिनै दुखुनांथाव दिनै आखौ सिमेन्ट गिदिर मोनसे जोंहा माबा दङ खामानि दं बेनिखायनो माखासे आलासि फैनो हानाय नङा थेवबो जोंना बिलासार बसुमतारी सार जोंनि नोलोबारि गोजौसिन फरायसालिनिनो रिटायार टिचार बिला बसुमतारी सारा फैगोन आलासि महरै लोगोसे जोंनिनो बेटबारि कलेजनि लेक्सारार कान्तेश्वर बर' बिथाङाबो फैगोन आरो जोंनि सुबनश्री कलेजनि लेक्सारार जा शिबराम नीलाचरन स्वर्गियारि बिथाङाबो फैगोन फैनानै दंफैयो जोंहा आरो माइनाव आफादनि नेहाथारि सरला बसुमतारी बिथाङा फैना दंफैखायो जोंना फ्राय आलासिफोर जिहेतु नांगौ बिथांमोना फैजोबना दङ सानैसोल' जोंना फैनाय नङा मथथे दिनैनि हाबाफारिया जोंनि गेवलां मेला बा सावराय मेला खोब मोजाङै जाना थांगोन आरो क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।